खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों माहारियारि थाखोआव जोलुर गेलेहैनो हानाय बर' हारिनि मुंदांखा जोलुर गेलेगिरि मनबिर बसुमतारी आरो गोमसार गयारी बिथांमोना जानो गोनां 134थि दुरान्ड काप 2025आव बड'लेण्ड एफसिनि जानानै गेलेगोन होनना खौरां मोननाय जादों। हाग्रामा महिलारि बिथाङा देबोरगाव बियाबाव बे खेबाव दुखुनांथावै जेनगोन होनना फोरमायथिदों बिजित बसुमतारीया। हाग्रामा महिलारि बिथाङा देबोरगाव बियाबाव बे खेबाव दुखुनांथावै जेनगोन, बेनिखायनो देबोरगाव बियाबनि अनगायै गुबुन बियाबाव गेलेयोब्ला हाग्रामा महिलारिनि थाखाय मोजां जागोन होनना बुंथिदों बिजित बसुमतारीया खौरां मेलनि गेजेरजों। 10 नं देबोरगाव बियाबाव हाग्रामा महिलारिजों फेर फाथिनो हानाय सासे गोख्रों हाइ प्रफाइलनि बिजाथिखौ होनो थाखाय गोजौआव थि खालामनाय जाबाय होनना देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजित बसुमतारीया बुंथिदों। रौनिया हान्जानि गाहाय जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ मेजर बत्सवाला रहितखौ सोमोनांथाव साहस दिन्थिनायनि थाखाय मान बावदों। मख'नो गोनांदि थांनाय 5 जुन खालि न'फारसे थांनाय समाव मेजर रहितआ झांसि रेलवे स्टेशनाव हुइलचेयारनिफ्राय गोग्लैनाय सासे आइजोखौ गथ' जोनोम होनायाव मदद खालामदोंमोन आरो बिथांनि गोख्रों नाजानायाव बिमा फिसा सानैनिबो जिउआ रैखा जादोंमोन, जायनि जाउनाव रौनिया हान्जानि गाहाय जेनेरेल उपेन्द्र द्विवेदी बिथाङा मेजर बत्सवाला रहितखौ मान बावदों। गसाइगावनि हाब्रुबिलाव कच राजबंशी सन्मिलननि खौरांगिरि मेल लादों। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिलाव कच राजबंशी सन्मिलननि मोनसे खौरांगिरि मेला जानानै थाङो। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों कच राजबंशी सन्मिलननि सायाव माखासे आरजाथावै बाथ्राफोर बुंनायनि थाखाय गसाइगाव जिल्ला कच राजबंशी सन्मिलननि लाइमोननि गाहाय नेहाथारि बिष्णु रायखौ कच राजबंशी सन्मिलननि आफादनिफ्राय एरख'नाय जाबाय होनना फोरमायथिदों। धेकियाजुलियाव जेथोगोनां आरटिआइ मावथि दिलीप नाथनि न'आव पुलिस आरो हाग्रा बिफाननि सिग्रोमनायाव गोबां बिबांनि बेसेन गोसा दंफांफोरखौ बोखांनो हादों होनना खौरां मोननाय जादों। दान्थे बिदान्थे गोनां आरटिआइ मावथि दिलीप नाथनि न'आव समबारनि मोनायाव फिन पुलिस आरो हाग्रा बिफाना जथायै अपारेसन खालामना गोबां बिबांनि बेसेन गोसा दंफांफोरखौ हमनो हादों। बे अपारेसननि समाव बेसेन गोसा दंफांफोरखौ जब्द खालामनाय जादों। अपारेसनाव दिलीप नाथनि थाग्रा खुलिनि सिङाव आयेन बेरेखायै फसंनाय मोनसे फार्निचार फसंथानखौबो बोखांनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय सानाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव माखासे बाथ्राखौ फोसावदोंमोन। दिलीप नाथनि गुवार सम्पथिनि सायाव नायबिजिरनाय जागोन होनना हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदोंमोन। गिबि मन्थ्रि बिथांनि बिबुंथिनि उनाव पुलिसआ आरो हाग्रा बिफाना बे अपारेसनखौ खालामदोंमोन। अपारेसननि समाव मोननाय फोरमायथि बायदिब्ला नाथनि न'आव जेबो गनायथि गैयाजासे गोबां बिबांनि बेसेन गोसा दंफां दोनथुमनाय जादोंमोन, जाय आबुङै हाग्रानि आयेनखौ सिफायदोंमोन। मख'जाथावदि बाला माफियाफोरनि मोनसे हानजाया जयै धेकियाजुलिनि सासे जायगानि खौरांगिरिखौ गाग्लोबदोंमोन, जाय 29 जुन खालि पाचनय दैमायाव आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावनायनि खौरां बुथुमनो थांदोंमोन। पुलिसआ सिगांनिफ्रायनो बे जाथायाव 4 सुबुंफोरखौ खाखाबाय आरो बिसोरखौ जोबथेसालियाव दैथायहरखाबाय होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझाराव खुंजानो थांगासिनो दङ लवार आसाम साउन्ड एस'सिएशननि 13थि बोसोरसालिया जथुमा। फैगौ 12 आरो 13 जुलाइआव साननैनि हाबाफारिजों खुंजागोन लवार आसाम साउन्ड एस'सिएशननि 13थि बोसोरसालिया जथुमाया क'क्राझार सोहोरनि सोरखारि गोजौसिन गेजेर आरो थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 12 आरो 13 जुलाइ साननैनि हाबाफारि लानानै आफां आसामनि
साउन्ड एसोसिएशन थामहिनबा टेन्ट हाउस बिगोमाफोरनि 13थि बोसोरसालिया जथुमा खुंनो थाखाय थांखि लानाय जादों। बे जथुमाखौ खुंफुंनायनि थाखाय दिनै क'क्राझार सोहोरनि सोरखारि गोजौसिन गेजेर आरो थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होदों सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। मख'नो गोनांदि बे बोसोरसालिया जथुमानि लोब्बायै फरायसाफोरनि सावगारि आखिनाय बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लाफानाय जादों होननानै फोरमायथिदों बानजाय आफादनि बिबानगिरिफोरा। बेनिखायनो बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय आफां आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि गासै टेन्ट हाउस बिगोमाफोरखौ बाहागो लाफैनो खावलायहरदों खुंफुं आफादा। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।